Very similar to settle plan. माबा हरगोन ना एप्स डाउनलड बानायनांगौथ' जोंना मिडियानि नुना र' बुरजाथार नामा मेडाम Lagi, dapat disusun. Hei, kita mungkin akan kayak negara sekolah. Duduk. Waduh. Bisa tak sini? Давай. मोसाग्राफ्रा माथो बुरजा खाथारब्रा দাঁড়াও এখনো খবর পাবে না মাত্র স্টার্ট হয়েছে আরে মিলা টাইম আছে না गोजान ना नङा बै खाथियाव मोनाव बैनिफ्राय लाबोयो दैखौ रनजिराबा बहा थाखो थांबाय नोङो बे दैखौ सारजों थांनो ज' थांफा बेसो नागिरलानो हायो सिंखावजोबनो हायो मा खालामनो ए दा नुफैया आरो जों थांखासिगोन आरो नोंफानि न'आव थांसिगोन आरो हेलिकप्टार फैबाय গেল গেল হ্যাঁ No.